ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांनि लागै गोबां आशीर्बाद गोनां भिडिअ जागोन आरो मोनफ्रोमबो बाथ्राफोरा नोंथांनि लागै गोबां सोमोनांथाव जागोन। येस अनजाग्रा प्रियफोर, दा बेवहाय भिडिअ'खौ जोबजासिम नाय। 2017 मायथाइनि मार्च दाननि 11 अक्ट'आव सासे ख्रिस्टियान बेक्तिया आर्मी अफिसाराव जयेन जादोंमोन, जायखौ जोङो लेफ्टेनेन्ट होननानै मोनथियो। बिथांनि मुङानो जाहैबाय सामुएल कामालेसन। बे सामुएल कामालेसना 2027 बोसोरनि मार्च दाननि 11 अक्ट'आव खालाराव आर्मिनि लेफ्टेनेन्ट हिसाबै जयेन जादोंमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बिथांनि जिउ जारिमिना, बिथांनि जिउ बाथ्राया दिनै जोंनो लागै मानो एसेबां सोमोनांथाव, मानो एसेबां आशीर्बाद गोनां? बिथाङा आर्मि जादों, नाथाय आर्मि जानायनि बाथ्रायालाय माथो दङ होननानै जोङो साननो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ, गोबां सोमोनांथावना बाथ्रा जिउ जारिमिन। 2021आव बिथाङा आर्मिनिफ्राय बोख्लायजादों, आर्मि साख्रिनिफ्राय लेफ्टेनेन्टनिफ्राय बिखौ बिदाय होदों आरो बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिथाङा ख्रिस्टियान जानायनि थाखाय बियो आर्मि साख्रिखौ नागारनो गोनां जादों। नैबे बोसोरनि 2025नि थांनाय दाननि मे दाननि 30आव दिल्लीनि हाइ कर्टआ डिक्लेयार खालामना होबाय जे सामुएल कामालेसना सासे गाज्रि मानसि। बिथाङा नियम निति, आर्मिनि नियम खान्थिफोरखौ मानियाखै। आर्मिनि जि धोरोमफोर दङ, खान्थिफोर दङ, बेफोरखौ मानियैनि थाखाय सामुएल कामालेसनखौ बैकट खालामनाय, डेट मिन्स हगारनाय जाबाय, बिदाय होनाय, टार्मिनेट खालामनाय जाबाय, बिथांनि साख्रिखौ बन्द खालामनाय जाबाय आरो बेजोंनो लोगोसे बिनि पेन्सन जि मोननांगौ थाखा दङ, बेफोर गासैखौबो मोनालाबानो बिथाङा थानो गोनां जाबाय। आरो बेफोर गासै जाथाया जानायनि जाहोना जाहैबाय बिथाङा सासे ख्रिस्टियानमोन एबा ख्रिस्टियान सुबुंखाय बिथांहा बेबायदि समयसाया जाबाय। ख्रिस्टियान जानायखाय बिथाङा आर्मिनि लेफ्टेनेन्ट अफिसारखौबो गारनो गोनां जाबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय गोबां सोमोनांथाव, गोबां आशीर्बादनि भिडिअ जागोन। दा बेवहाय जोबजासिम नायदो आरो बेजोंनो लोगोसे खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो मोनसे लाइक खालामगोन आरो बे भिडिअखौ शेयार खालामगोन, जेन गोबाङाबो आशीर्बाद मोनो। दे दानाब्ला फैदो, जोङो बिथांनि जिउ जारिमिनखौ आरोबाव जोङो आवगायलांदोनि, नायबावदोनि बिथाङा थारैनो मानोथो बेबायदि खालामजाखो, बे जाहोनखौ जोङो नायदोनि। जिहेतु आङो आवगायावनो नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ बुंखाबोखाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय सामुएल कामालेसन। बिथाङा इण्डियान आर्मियाव 2017नि मार्च दाननि 11आव जयेन जादोंमोन लेफ्टेनेन्ट हिसाबै आरो बिथांनि जिथु रेजिमेन्ट दङमोन बे जाहैबाय 3rd काभालारि रेजिमेन्ट। येस, 3rd काभालारि रेजिमेन्ट। आरो बे रेजिमेन्टआव सरासनस्रायै सिख मानसि, सिख जात आरो राजपुत, बे मोनथामा। आरो बिथाङा बे रेजिमेन्टनिनो सासे अफिसार हिसाबै, लेफ्टेनेन्ट हिसाबै दङमोन। आरो बिथांजों लोगोसे थाफानाय एबा बे रेजिमेन्टआव जि मानसिफोरा थायो बे जाहैबाय गोबाङैनो सिख धोरोमनि जात आरो राजपुत मानसिफोरा गोबाङै थायो। मानोना रेजिमेन्टआनो बेनो। आरो बिथांनि रेजिमेन्ट जिथु मावनाय बे जाहैबाय 3rd काभालारि रेजिमेन्टआव बिथाङा लेफ्टेनेन्ट हिसाबै खामानि मावदों। आर्मिनि जिथु गुबै धोरोम, आर्मिनि जिथु गुबै नियम, बे जाहैबाय हादोरखौ सेबा खालामनाय, नेसनखौ सेबा खालामनायानो आर्मिनि खामानि। सेकुलारिज्म जायो आर्मिनि जिथु खामानिफोर। नाथाय सामुएल कामालेसना जि रेजिमेन्टआव लेफ्टेनेन्ट हिसाबै खामानिखौ मोनदोंमोन एबा मावदोंमोन, बिथांनि जिथु खामानि मावनाय जिथु राजपुत, सिख जात आरो 3rd काभालारि जिथु रेजिमेन्ट दङमोन, बै रेजिमेन्टआव उइकलि खुलुमनाय सिबिनाय, धोरोमनि उइकलि खुलुमनाय सिबिनाया जायोमोन, खालामोमोन। बिथांमोनहा नियम दंमोन। जुदिअ नियम दङब्लाबो बै रेजिमेन्टआव जिथु खुलुमनाय, उइकलि खुलुमनाय सिबिनाय दङ, बिथांमोनहा जि मन्दिर दङ, हिन्दु धोरोमनि मन्दिर दङ आरो सिख धोरोमनि, जायखौ जों पान्जाबि होननानै बुङो गोबाङानो, सिख धोरोम, बे सिख धोरोमनि गुरुद्वार दङ। बे रेजिमेन्टआव बे मोननैया दङमोन। नाथाय जिहेतु सामुएल कामालेसना सासे ख्रिस्टियान, बिथांनि गोसोआव बिथांहा बैफोरखौ खुलुमनो गोसो गैया, बैयाव थांनानै खुलुमनो गोसो गैया। नाथाय बिथाङा उपाय गैयि,
बै नेमखौबो एसे खालामनो गोनां जादों। बेबायदि अबस्था बिथाङा मोनफ्रोमबो खुलुमनाय सिबिनायनि जिथु उइकलि सप्तायाव खनसे खुलुमनाय सिबिनाय जिथु सम दङमोन, बे सम बायदि बिथाङा उपाय गैयि थाङोमोन, दरजासिम थांनानै थाहैयोमोन, दरजासिम थांनानै बियो गिदिंबोफिनोमोन, जिहेतु बिनि गिदिरसिन अफिसारफोरा बिथांखौ थोनोमोन। नाथाय बिथाङा सिङाव थाङामोन, हान्थु खरायहैयामोन, गुग्रुबहैयामोन। आरो बेफोर गासै बाथ्राफोरखौ जेब्ला रेजिमेन्टनि आरोबाव गिदिरसिन अफिसारफोरा मोनथिबाय जे सामुएल कमल हासैनआ खुलुमनाय सिबिनाय गुरुद्वाराव एबा जि टेम्पल दङ, हिन्दुफोरनि टेम्पल दङ, बे टेम्पलाव थांनानै खुलुमनाय सिबिनाय खालामहैयाखै होननानै जेब्ला मोनथियो, बिथांखौ अफिसारफोरा लिंनानै गोबां बाथ्राफोरखौ बुजायदों, गोबां रुल नियम नितिफोरखौ बुंदों जे बेखौ खालामथारनांगौ, डेट इज कम्पालसरि, बे कम्पालसरिथार जे नोङो खुलुमनाय सिबिनायाव थांथारनांगौ, बेखौ गोबां बुंदों। आरो बै समाव सामुएलाबो बै समाव माखासे बाथ्राफोरखौ बुंदों। बे जाहैबाय गुरुद्वाराव थांनानै एबा बै हिन्दुनि मन्दिर सिङाव थांनानै खुलुमहैनाया ख्रिस्टियाननि खान्थिनि बाहेराव दङ। दा बेयावहाय आङो खालामाखै, आङो खालामहैया, बे बाथ्राखौ बिथाङा थोंजोङै बुंदों। आरो बुंदों आङो खालामगोन, बियो आर्मिनि मोनसे रुल, आर्मिनि मोनसे नियम, जे मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफोरा जिहेतु आर्मियाव जयेन जायो, दा बिनि थाखाय मोनफ्रोमबो आर्मि जिथु जायगा दङ, रेजिमेन्ट दङ, बैयाव खुलुमनाय सिबिनाय, सिखनि थाखाय गुरुद्वारा थानो नांगौ, हिन्दुफोरनि थाखाय मन्दिरा थानो नांगौ, मुस्लिमनि थाखाय मस्जिद थानो नांगौ, ख्रिस्टियाननि थाखाय गिर्जाया थानो नांगौ। जेब्ला बेयाव गिर्जा थागोन, आङो खुलुमनाय सिबिनायखौ आङो आंनि नियम बायदियै खालामगोन होननानै बिथाङा बुंदों। बेफोर गासै बुंनायखौ, बेफोरबायदि खामानि मावनायनि थाखायनो अफिसारफोरा गोबां रागा जोंदों। आरो अफिसारफोरा सामुएल कमल हासैनखौ ख्रिस्टियानफोर, प्रिस्ट, माखासे पास्टरफोरखौ लेंहरनानैबो बिथांखौ बुजायनो थाखाय गोबां पास्टरफोरखौ लेंहरनानै बुजायहोदों जे नोङो बे खामानिखौ मावनांगौ होननानै, जे बेबायदिनो नियमखौ मानिनानै सोलिदो होननानै। नाथाय सामुएल कमल हासैनआ बेफोर गासैखौबो मानियाखसै। न' कमप्रमाइज, खुलुमनाय सिबिनायाव इसोरजों लोगोसे कमप्रमाइज खालामनो हाया होननानै बिथाङा बे खामानिखौ मावाखसै आरो मानियाखसै। बिथाङा जिहेतु 2017नि मार्च दाननि 10आव लेफ्टेनेन्ट साख्रियाव मोनदोंमोन, आर्मियाव मोनदोंमोन, बिथाङा 2021आव होखारजाबाय, बोख्लायजाबाय। जेब्ला बिथाङा बोख्लायजाबाय, बे जाहोननि थाखाय बिथाङा हाइ कर्टआव आपिल खालामदों जे आङो मोननांगौ खामानिखौ मावनो। खिन्थु नियम नितिखौ बिथाङाबो बे गासैखौबो फोरमायदों जे आर्मिनि गेजेराव जिहेतु आर्मिया धोरोम नङा, धोरोम सिबिनायनि थाखाय नङा, आर्मिनि थाखाय धोरोमा जाहैबाय नेसनखौ सिबिनायानो धोरोम। बे गासै खान्थिफोरखौ बिथाङा बुंदों। अब्लाबो बिथांनि गासै जिथु आपिल खालामनाय, बे आपिल खालामनायखौ रेजेक्ट गासैखौबो खालामजोबनानै 2025नि मे दाननि 30 खालि फाइनाल रिजाल्टआ सफैबायदि सामुएल कमल हासैनखौ थारैनो टार्मिनेट एबा आर्मिनिफ्राय थारैनो होखारनाय जाबाय। आरो बिथाङा जिथु मोननांगौ दङ, पेन्सन मोननांगौ, माबा मोनसे धोन दौलत थाखा फैसाफोरखौ मोननांगौ, बेफोर गासैनिफ्राय बेखौ टार्मिनेट खालामबाय, बेखौ बयकट खालामबाय। डेट मिन्स बियो मोनला जेबो। बेबायदि अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय गुसुं सामुएल कमल हासैननि आर्मियाव होखारजानायनि बाथ्रा। जुदि आंनि खाथियाव थानाय मोनब्ला, आं सिनाय मोननाय मोनब्ला बिथांखौ लोगो हमगौमोन आरो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राफोरखौ आङो रोंगौमोन, सोलोंगौमोन आरो बिथांखौ थेंक इउ होगौमोन जे बिथाङा जेन इसोर खुलुमनायाव कमप्रमाइज जायाखसै मोदायफोरजों। बे बाथ्रानि थाखाय आं थेंक इउ होगौमोन। दाबो गोसो गोरबोनिफ्राय सेल्युट खालामहरदों। अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ जेब्ला आङो खोनाबाय, बे रादाबखौ जेब्ला आङो मोनबाय, अब्लाना आङो बाइबेलनि मोनसे जारिमिनखौ गोसोआव फैदों आरो गोसोखांदों। बे जाहैबाय सद्रक, मैसाक, अबेदनगो मोनाबो बेबायदिनो खामानिखौ मावदोंमोन। जेराव राजाया नबुकदनेस्सर राजाया सद्रक, मैसाक, अबेदनगो मोनखौ मोदायखौ खुलुमनो थाखाय ब्रा ब्रा खालामदोंमोन आरो सद्रक, मैसाक, अबेदनगो मोना बुंदोंमोन, न' जोङो जुदि थैयोब्लाबो, जोङो थैनांगौ जायोब्लाबो बै गोथां इसोरखौ खुलुमनानैसो थैगोन होननानै सद्रक, मैसाक, अबेदनगो मोना बुंदोंमोन। आरो थारैनो बिथांमोना बे खामानिखौ मावदोंमोन आरो बैबायदि परिस्थितियावबो इसोरा सद्रक, मैसाक, अबेदनगो मोनखौ बासायदोंमोन आरो रैखाथि होदोंमोन आरो सेफखौ होदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरखौ खुलुमनायाव नो कमप्रमाइज जाया। सोरबाया बुङोब्ला नोंखौ आं सिथारनोसै, नोंसोरो आंनि मोदायखौ खुलुमदो।
नोंसोरखौ सिथारनोसै नोंसोर मस्जिदाव हाबदो नोंसोरखौ सिथारनोसै गुरुद्वाराव हाबदो नोंसोरखौ सिथारनोसै बबेबा हिन्दु मन्दिर टेम्पलाव हाबदो एबा गुबुन मोदायफोरखौ खुलुमदो होननानै बुंनायाव जुदि दान्दिसे समनि थाखाय मा जागोन होननानै जुदि खुलुमोब्ला बे जाहैबाय कमप्रमाइज खालामनानै लानाय। नाथाय दिनै जोङो सिनाय मोन्दों, दिनै जोङो जारिमिनखौ मोनथिनो मोन्दों, दिनै जोङो बेक्तिनि मोनसे बाथ्राखौ मोनथिदों जायहा साख्रिखौ नागारबाय, कमप्रमाइज खालामाखिसै मोदाय खुलुमनायाव। सामुएल कमल हासेन जायहा साख्रिखौनो नागारबाय। मानि थाखाय? बे जाहैबाय सैथो इसोरखौ खुलुमनो थाखाय। सैथो इसोरखौ खुलुमनायनिफ्राय गोजान खालामनो नागिरदोंमोन माखासे मानसिफ्रा, माखासे सुबुंफोरा, माखासे धोरोमनि बेक्तिफोरा, नाथाय बिथाङा बेयाव कमप्रमाइज जायाखिसै। अनजाग्रा प्रियफोर, बे जिउ जारिमिना, बे बाथ्राया गोबां आशीर्बाद गोनां नङाने? बिथांनिफ्राय जों सोलोंनांगौ गैयाने? अनजाग्रा प्रियफोर, थारैनो नंगौ, दङ। दिनै जोंनि जिउफ्रावबो अनेक बेबायदि सिटुएसन फैनो हागौ, समफोर फैनो हागौ, जेरावहाय बबेबा लामायाव बेबायदि जाथायफोरा जानो हागौ, बबेबा समाव जानो हागौ जे नोंथांखौ बुंनो हागौ फै दान्दिसे सम खुलुमफै। बेयो नियम, बेयो खान्थि, दिनैनि सानाव बे लामायाव नोङो खुलुमनानै थांथारनांगौ होननानै बुङोब्ला मा खालामगोन? बेयाव कमप्रमाइज खालामगोन नामा? न' अनजाग्रा प्रियफोर, सामुएल कमल हासेना गावनि साख्रिखौनो नागारबाय, लेफ्टेनेन्ट साख्रिखौ नागारबाय। मानोना बियो मोनथिगौ सैथो इसोरा जिसु ख्रिस्ट'नि अनगायै जुदि गुबुनखौ खुलुमोब्ला खैफोद दं। जायहा मोदोमखौल' नस्थ' खालामनो हायो बैखौ खुलुमब्ला नस्थ' दं। नाथाय जायहा मोदोम आरो आत्मा मोननैखौबो नस्थ' खालामनो हायो बेखौसो जोङो खुलुमनो नांगोन, आरो बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे सामुएल कमल हासेननि जि जिउ जारिमिन, जि बाथ्रा, गोबाव समाव गोदोनो जाना थांनाय जिउ जारिमिन नङा, दासो जानाय, मैया दाखालिसो जाना थांनाय बे मोनसे जाथाय। अनजाग्रा प्रियफोर, सामुएल कमल हासेन, सेल्युट खालामहरदों बिथांखौ। जुदिअ सिनाय मोना, लोगो मोना, नाथाय बिथांखौ आङो साबायखर बावदों आरो बिथांनि थाखाय आङो आर'ज खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, बिथांनि जिउनिफ्राय नोंथांमोना थारैनो माबा मोनसे सोलोंदों होनना फोथायदों, आरो नोंथाङा जुदि बे जिउ जारिमिनखौ, बे बाथ्राखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामथारगोन, जेन साफ्रोमबो बर'फोरा मोनथियो आरो बे जिउ जारिमिननि गेजेरजों जिउआव माबा मोनसे सोलोंनानै जिउआव मोनसे दुंखांनायखौ लाखिबाय थानो हागोन। बे ओंथिखौ लानानै नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।